रायजोफोर मोनसे खोथा जोङो मोनसे मोनसे बेमारानो जाहैबाय माने अन्थाइ माने उदैयाव अन्थाइ जायो। बेखौहाय मोजां नैबे आदानावहाय मोनसे अन्थाइ जाब्लाथ' अपारेसन खालामनांगौ नालाय नैबेखौ अन्थाइ जायोब्ला अपारेसन खालामनाय नङा। नैबे बिथांनि मुलिखौ लोङोब्ला बिथाङा सनाग्राफि माने खालामनानैसो माने अन्थाइनि डक्टरनिफ्राय रिपर्ट मोनब्लासो बिथाङा होखायो। फुल माने गोरोन्थि नैबेखौहाय बिथाङा फोरमान मोननाय गोबां सुबुंखौ फोरमान मोनबाय। दा बिथाङा बेखौनो एसे फोरमायना होनोहाय थिननायलाय आं फोरमायना होबाय। दा जों अन्थाइ जायोब्ला बिराद उदै सानानै बिराद गोबां अपारेसनफोर जानाय जों गोबां नुबाय। दा मुलि लोंनानैनो बे मुलिखौ लोंब्लानो बे अन्थाइया माने हासुखलांजोबगोन आरोखि, ओरैबायदि मोजां माने बे मुलिया। दा बिथांखौ लोगो हमनोब्ला नैबे मबाइल नाम्बारावहाय बुब्लानो जाबाय, अब्लानो लोगो मोनगोन। मोनलायथाराब्लाबो मेसेज खालामहर, अब्ला माने मोनगोन आरोखि। बिराद सुबिदा। अन्थाइ जायोब्ला जोङो बिराद सुखुवा बिराद थाखा फैसा गोबां थाङो नालाय, बेनिखायनो बिथांनाव मोनगोन। सोरबाफोर नैबे भिडिअखौ नुसनबायहैदोंब्लाबो एसे शेयारफोर बानायनानै होदो, गोबां मानसिया जाहाथे नुहैनानै माखासे उपकारफोरखौ मोननाय बायदि आरोखि। नैबे भिडिअखौ बेखिनि बानायबाय। दा बेबायदि आरोखि। जों दा गोबां जायगायावनो जों मोननो हादों। दा बेबायदि, दा बेखौनो बुंनानै आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय रायजोफोर। खुलुमबाय।